जोबोर गोजोननाय मोनदों दिनै आंनि खस्थ'नि फिथाइखौ आं मोननो हाबाय। सासे बर' लाइमोन सिख्ला मायारानि बसुमतारीया एपीएससी उथ्रिसारनानै डीएसपी मासि मोननो हादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता बर' बाजार बालादारि गामिनि रुंसारि बिफा शिभाराम बसुमतारी, बिमा अनिता बसुमतारीनि सेथि फिसाजो थरायना मायारानि बसुमतारीया 2023 मायथाइनि एपीएससी आनजादखौ 25 फारियाव उथ्रिसारनानै डीएसपी मासि मोननो हानानै बर'नि गेजेराव देरगानाय लाबोदों। 2021 मायथाइयावनो बिफाया रुंसारि जानानै थांदों होननानै मायारानिया फोरमायदों। बाबाया 2021 नि मेयावहाय रुंसारि जालांदों। मायारानि बसुमतारीनि गामिनि उन्दै गेदेर बयबो खुसिजों बरायदों। जोबोर गोजोननाय मोनदों दिनै आंनि खस्थ'नि फिथाइखौ आं मोननो हाबाय। सानहर फरायनायनि फिथाइखौ मोनबाय, बेनिखायनो जोबोर गोजोननाय मोनदों आं। यां जेनेरेसनफोरखौ आं बेखौनो बुंनो सानो जे खस्थ' खालामनांगोन, गोरा होननानै साननानै थाबा जानाय नङा। खस्थ' खालामनांगोन, सान हर फरायनांगोन। खालि जानाय उन्दुनायाबो खम जाबावो, जानायावबो नोङो फरायनो गोनां जाबावो, बेबायदि जायो आरो बिदिखायनो जोबोर खस्थ' खालामनांगौ जायो। एपीएससी होनोबा आर्ट्सनि साबजेक्टखौनो फरायनांगौ जायो, ओमफ्राय ओरैनो प्रिलिम्सआव मेथ्सबो थायो एसे, बे खालि क्वालिफाइं पेपार, बाखि माने हिस्ट्रि, जिअ'ग्राफि, पलिटि बेफोरखौनो फरायनांगौ। थ' आर्ट्स फरायनायफोरनि थाखाय जोबोर मोजां आरो इजि जाहैयो। थ' दानिफ्रायनो जायफोरा HS फरायगासिनो बा डिग्रि फरायगासिनो बेसिक्सखौ क्लियार खालामलांबा मोजां आरो बिसोरनि थाखाय माने इजि जाहैगोन आरो जोबोर। पार्सेन्टेज मिनिमाम माबा मोनसे पार्सेन्टेज थायो, आइ थिंक 55 बेबायदि थागोन नामा, आं बांद्राय बेखौ नायसननाय जायासै। मिनिमाम मोनसे पार्सेन्ट थायो आरो बेबायदि। बेखौथ' आं मिथिला बेसेबां खम बयसआव मोनखो, खिन्थु गोजोननायथ' दं। जेनेबा बे आंनि सेकेन्ड टाइममोन। फार्स्ट टाइमावथ' आं इन्टारभिउसिम थांदोंमोन, खिन्थु जानो हायासै, मोननो हायासै। देग्लाय मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों आरो दा रायजोफोरनि अननायखौ मोनबाय थाबानो जाबाय। बाबाखौ गोसोखाङो एसे, जेनेबा थानायमोनबा जोबोर खुसि मोनगौमोन बियो, बिदि साननाय दं आरो। बाबाया 2021 नि मेयावहाय रुंसारि जालांदों। बिथांनाव बायदिसिना डिजिस दंमोन आरो बिनि सायाव कभिडबो जादोंमोन नालाय, बेयावहायनो रुंसारि जालांबाय बिथाङा। खस्थ' खालामदों जोबोर आंजों, बेहाय थांलाय बेखौ मावनानै होलाय खालामदों। फार्स्ट टाइमाव एसे आंनि सायाव डाउट दंमोन खोमा बेहा, खिन्थु आं इन्टारभिउसिम सहैनायाव बिसास फैबाय आरो। थ' बे बाराव बे आंनि सेकेन्ड एटेम्पआव बिराद आंखौ माने मदद खालामदों, सापर्ट खालामदों आरो। फंबाया दा BCom जोबसिगोन, बेहाबो दा गाव मा थांखि लायो बेयावनो आं बेखौ सापर्ट खालामगोन आरो। बिदि नङा जे नोंबो बेखौनो जाथारनांगोन, बिदि आं फर्स खालामा। गाव जि गोसो बेखौनो आं बेखौ सापर्ट खालामगोन आरो। आलादारि गामिया आंनि बहुद आंगोनि, आं बेहायनो जन्म जादों आरो जोंहा आदैमोना बेहायनो थाजोबो। बिसोरो जोबोद माने अनो आंखौ, आरो जोंहा आइखौबो जोबोद मदद होयो। बिदिखाय आरो गासै गामिखौनो माने आं साबायखर बावनो सानो आरो।